हाय गाइस खुलुमबाय बयखौबो मनिका बर' इउटुब चेनेलावहाय बयखौबो बरायनाय थाबाय। नै जोंहा दिनैहाय बाख्रियावहाय माइ सोगोन। बे माइआ जाहैबाय जाय न'खरनिफ्राय माइ मोननो दंमोन बे माइआ बेखौ जों दायो बाबा आं आगै मामा बाख्रियावहाय सोगोन। स' आंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै। नै माइयाहाय हौवाफोर गैया नालाय जोंनो थिखोनांगौ जाहैबाय आरो।